खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। जोबथेसालि सिङावनो सानै कैदिनि जिउ खहा जादों। नगावनि जोबथेसालियाव सोमजिदों बे जाथाया। जिउ खहा जानाय सानै कैदिखौ जितुमनि कुवर आरो गुबुन सासेखौ रिपसिं बेरा होनानै सिनायथि होदों। नाथाय बे जोबथेसालियावनो थानाय सानै कैदिया माबोरै जिउ खहा जाखो बिनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। बे जाथायखौ लानानै नगाव जिल्ला बेंगिरि देवाजि शर्माया नायबिजिरनो थाखाय बिथोन होदों होननानैबो खौरां मोननाय जादों। ड्राग्स आरो निसा मुवानि हेंथायै पुलिस बिफाना मोनसे अपारेसन खालामनायनि गेजेरजों गुवाहाटी सोहोरनि आमिनगावआव कौटि बेसेननि निसा गोनां मुवाफोरखौ बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गुवाहाटी नोगोरमानि आमिनगावआव खमैबो 7 कौटि रांनि निसा गोनां मुवाफोरखौ बोखांनो हायो। मोन 62 साबुननि बाक्सु एरसो खोमानानै लांखुमादोंमोन 837 ग्राम हेर'इनफोरखौ। बेनि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय गासै 5 फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। बेसोरनि गेजेराव 3 आइजोफोरमोन। बे 5 हमजानाय सुबुंफोरखौ मणिपुरनि होननानै सिनायथि होदों। तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानायाव गंसे ट्रेभेलार बास आरो गंसे ट्राक गारिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै थांदोंमोन। जेराव बे जाब्रबथायाव सासे बिहु मोसानो थांनाय सासे सिख्लाया जिउ खोमानांदोंमोन। बे जाथायखौ लानानै ट्रेभेलार बासखौ सौख्रांग्रा ट्राक गारिनि ड्राइभार रासिंखौ तामुलपुर पुलिसआ एरेस्ट खालामबाय। मख'नो गोनांदि थांनाय 24 एप्रिलाव नलबारिनि मोनसे भास्कर ज्योति बिहु मोसाग्रा हानजाया तामुलपुर बाङालिपारायाव मोसानाय कम्पिटिशनाव बाहागो लानो थाखाय फैदोंमोन आरो बे थांबाय थानाय समावनो हरखाब बिहु मोसानो फैग्रा हानजानि AS25DC5893 नम्बरनि ट्रेभेलार गारिजों आरो PB03AP6681 नम्बरनि ट्रेलार गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। जेराव 25 बोसोर बैसोनि निसामुनि हालुया जायगायावनो जिउ खहा जानायजों लोगोसे गासै 5 गोब्राब जोखोम जादों आरो 11आबो जोखोम जायो। जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय GMCHआव थिसननाय जादोंमोन। रंजा-बाजायै बिहु मोसानो थाखाय कम्पिटिशनाव बाहागो लानो फैदोंमोनब्लाबो नाथाय बेनि सोलाय गाज्रि जाब्रबथायजोंसो मोगा-मोगि जानांनाया बयनिबो गोसोखौ दुखु मोनहोदों। मिथिंगायारि गोब्राब बारहुंखा बारनायजों बुरलुंबुथुर दैमायाव गंसे फेरिनावा मोगा-मोगि जादों। बे दावबायारिफोर लांनाय फेरिनावा हाटसिङिमारिनिफ्राय धुबुरी फारसे फैबाय थानाय समाव मैया फुंनि 9 रिंगासो समाव बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव गोब्राब बारहुंखाजों मोगा-मोगि जानाङो। जेराव दावबायारिफोर गाखोनाय फेरिनावा दै गेजेरावनो थाबथानानै थानो गोनां जादों। जायनि जाहोनाव फेरिनावाव गाखोनाय सा 150 दावबायारिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिदोंमोन। नाथाय दै गेजेराव थाबथानानै थादोंब्लाबो उननि समाव गासैबो दावबायारिफोरखौ रैखाथियै लाबोफिननो हायो। बाक्सानि मानिकपुराव सारअन्थाइजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया फुंबिलिनि समाव जादों बे जाथाया। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला जिउ खहा जानाय सुबुङा फुंनि समाव फोथाराव मोसौ हैनो थाखाय थांदोंमोन। नाथाय बे समावनो हरखाब सारअन्थाइ गावनानै आब्दुल आली मुंनि सासे सुबुङा जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ मानिकपुर मादलिबारिनि आब्दुल आली होननानै सिनायथि होदों। বাগানপাৰা আঞ্চলিক কমিটি এফচু আৰু আমাৰ স্থানীয় কিছুমান সচেতন লোকসকলক লৈ পেলাই আজি ৰঙালী বৈশাগু উদযাপন কৰাৰ লগতে বাগানপাৰাত মেট্ৰিকত ফাৰ্ষ্ট ডিভিজন পোৱা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক সম্বৰ্ধনা জনোৱা কাৰ্যসূচী লৈছে। মই উপস্থিত হৈ বা থাকি পেলাই খুব ভাল লাগিছে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আঞ্চলিক কমিটিৰ পৰা কেন্দ্ৰীয় কমিটিলৈকে 2006 চনৰ পৰা মেট্ৰিকত যিসকলে ভালকৈ ৰিজাল্ট কৰিছে এই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক উৎসাহ দিবলৈ সম্বৰ্ধনা জনোৱা কাৰ্যসূচীটো লৈ আহিছে আৰু বিভিন্ন আঞ্চলিকবিলাকত লৈ আৰু এই প্ৰগ্ৰামৰ দ্বাৰা আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে উৎসাহিত হয় আৰু যিসকলে পৰৱৰ্তী সময়ত মেট্ৰিক দিব বা হায়াৰ ছেকেণ্ডাৰী দিব সেই সকলো বহুতখিনি উৎসাহিত হয়। আমাৰ আজিৰ সময়ত আমি দেখিছোঁ যে ৰিজাল্টবিলাক লাহে লাহেকৈ ভাল হৈ আহিছে আৰু বড়ো মিডিয়ামৰ ৰিজাল্ট বহুত ভাল হৈছে। আগত যিটো আছিলে যে মেট্ৰিকত বহুত কমহে ফাৰ্ষ্ট ডিভিজন পায়, এইবাৰ 2800তকৈ বেছি পাইছে আৰু ক্ৰমে লাহে লাহেকৈ এইটো বাঢ়ি গৈ আছে। গতিকে আজিৰ সময়ত যিহেতু এটা কম্পিটিশ্যনৰ এটা পৰিৱেশ হয়, গ্লোবেল এটা কম্পিটিশ্যন হয়, গোটেই বিশ্বতে এটা কম্পিটিশ্যন হয়, তাত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক আৰু ভাল পৰিৱেশ আমি দিব লাগিব। বহুতখিনি পৰিৱেশবিলাক সলনি হৈছে কিন্তু যথেষ্ট কাম এতিয়াও কৰিব লগা আছে। 4টা যিটো স্তম্ভ শিক্ষাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী, শিক্ষকসকল, শিক্ষাগুৰুসকল, অভিভাৱক আৰু গভৰ্ণমেণ্ট এই 4টা পিলাৰটো ষ্ট্ৰং হ'ব লাগিব আৰু ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত এতিয়াও কোঅৰ্ডিনেশ্যনৰ অভাৱ আমি দেখিবলৈ পাওঁ আৰু শিক্ষাক বাদ দি সমাজ আগুৱাই যাব নোৱাৰে।
নোৱাৰে যিহেতু শিক্ষাই এটা জাতি বা এটা সমাজ বা এটা দেশৰ মেৰুদণ্ড সেইটোক বাদ দি পেলাই কেতিয়াও আগুৱাই যাব নোৱাৰে সেইকাৰণে যিখিনি কাম কৰিব লগা আছে পৰৱৰ্তী সময়ত এইটো কৰিব লাগিব আৰু মই এজন বিভিন্ন কাম কৰি আহিছোঁ হিচাপে বা দায়িত্ব আছে হিচাপে আমাৰ পৰা সদায় চেষ্টা থাকিব যে এই শিক্ষাটো কেনেকৈ ইম্প্ৰুভ কৰিব পৰা যায় তাত যিখিনি আমি অৰিহণা দিব পাৰোঁ সেইখিনি দিবলৈ আমি চেষ্টা কৰি যাম